न' थांदोंमोन मेहेर? औलै थांदोंमोन आं दसे। ओमफ्राय नों एक्सिडेन्ट जानायनिखौ खबर लानो होननाया? लागासिनो र', ओमफ्राय मोनथिथ'वाखैना। दाथ' हरखाबैबो बोरै मोनथिनो देनाय, एसेथ' टाइम नांसिगोन ना। थेवबो र' माबा मोनसे जागोन बियो। रावबो नुवाखैसो होनोलै माथो। बिदिबाथ' हमबावगोन बोरो? दे जेबो नङा, जायखिजाया माबा मोनसे जाथारगोन। औ, दा बेनोथ' जाहैबाय। ओमफ्राय आइयालाय जेबो बुङासै? आंनि आइखौ होनदों दा? दाथ' आरो बिनि बुंनायफोरखौनो बिसास खाथिनो एसे माने बिदि मोनलायलाङो गोरा। बिराद गोब्राब मोनसैलै आङो। एकदम फोथायनो हाया मोनथारोना। मेहेर, बिमाया जेसेबांखि हाजार गाज्रि जाया मानो, नाथाय गथ'फोरनि गाज्रिखौबो माब्लाबाबो लुगैयाथ'। नाथाय नों आंनि आइखौ मिन्थियालै। मोजाङाथ' मोजां जायो र', नाथाय देखायफ्लानायल'। दा बुंदों आरो जोंनि रिश्ताखौ गनायबाय होननानै। 100%आव 20%ल' बिसास खाथिदों आं। ओमफ्रायथ' नोंखौ माबाफोर बुंबाना आंनोल' खिन्था डाइरेक्टनो। औ, जागोन मेहेर। ओमफ्राय बिमाखौ बांद्राय रागा जोंबाय थानो नांला दे। गनायमारखागोनबो बियो, नों सिन्था जानो नाङा। आयु, रायसिगोनसो नामासै आंखौलाय? हाथरखि, राइट? नोंनि मुङा? औ आयै, आंनि मुङा बेनो। अके, मोजां दे, गाज्रि नङा। ओमफ्राय आयै, फैदो न' सिङाव, मानोथो लामायाव रायलायनो? न' सिङाव? नो थेंक्स। आम अके, लामायावनो दे, जेबो नङा। वेल, नोंखौबो लोगो हमनो होननानैसो फैखादोंमोन आङो। दाथ' ओमफ्राय फैनानैबो नुबाय, आरोथ' आं सिङाव थाङोब्ला दावराव दावसिया एसे बारा जालायगोन आरो। बेखायनो आं बेफोरखौ लुगैयाखै, नोंखौ स्ट्रेट लिंहरबाय आङो। दे होमबालाय आयै। दा आंखौ नुबाथाय बिसिनि फेमिलिया माने खर' गरमसो जालायगोन ना, ओरैनो न'आव बेबायदि थासारि नालाय। आरोथ' खोनानानै आंबो मा दुखु मोनसोदोंलै। दुखु मोनसोदों आङो बिहामजो। आयै, हामानोथ' फैयाखै होमबालाय। बेफोरबायदि समावथ' आरो बिदि दावरावआ बांद्राय जानायबो नङामोनदां। आफानि फेमिलि मानिथ' नोंनिबोथ' फेमिलि जाबायना आयै। हाब, आंखौसो उल्था फोरोंजाबायला बेलाय। नंमारगौ, नाथाय माथो खालामबावनो। आं मालाबा बुजायसिगोन दे मोजाङैनो, दाथ' आं बुजायजोबनो हानाय नंलाना। ओमफ्राय आंनि साननो गोनां बिहामजो, आंखौ अननानै निमाहा होदो। आं नोंबायदि एसे मोजां डायमन्ड हिराखौनो, एसे मोजां बिहामजोखौनो सिनायनो रोङाखैमोन। नाथाय दायो आङो लासै लासैनो बुजिनो हमबाय। दागाबसै आयै बेफोरबायदिनो। ओमफ्राय आङो उसुबिदा मोनलायलांबाय। नों जिरायफैयासैबो ना आयै, लामायाव बिदि गसंबाय थानाय जाबाय। जेबो नङा, बेफोरखौ जेबो दा सान नोङो। ओमफ्राय आंखौ दा खिन्था मिन्थिबाय, मानो? नङाब्ला आंखौ गाज्रिसो मोनलायगोन। दाथ' आरो आंबो एसेबां मानि गाज्रिबो मोनलाना। आरोथ' आं सानबाय, दा आबा आरो नोंनि रिलेशनशिपखौबो आङो गनायनानै लानोसै होननानै। बे दुखुनि समा एसे थांब्लानो नोंसिनि जुलिखौबो खालामना होनोसै। आयै, नाथाय मा नों गनायमारबाय जोंनि सोमोन्दोखौ? औ, आंलाय मानो थगायनांगौ जाखो? दाथ' नै नोंनो माबा माबि एसे लाबोदां। बास, नों खिन्थाथ'आबानो जाबाय दे आंखौ रावनोबो। दे होमबालाय आयै। दाथ' नै बिहामजो जानो गोनां, माने बिहामजोआनो होनखानोसै आङो। आंनि गोसोआबो दायो सोलायहांबाय, आरो जेराव आंनि आबानि खुसिया नोंजों दङबालाय। दे, अब्लालाय आंबो गनायथिखौनो होनोसै। आइया आंखौ गनायमारबाय बिदिबा। आयै, नोंदि आंखौ गनायबाय, नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनानानै आङो जोबोद खुसि मोनदों गोसोआव। मानोथो गनाया जानो फालाय? नोंबो मालाय एक्ट्रेसजों खम नामा? एसे सुन्दरि एक्ट्रेस बायदि नुयो। आयु, नङाहाय मा आयै आङो बेफोरबायदि। आं थगाया नङाना, आंनि मेगना जेखौ नंगौ बेखौसो बुङो। नों दायो फोथायनो एसे गोब्राब मोनगोन, नाथाय सिन्था जानो नाङा दे। ओहो आयै, बिदि नङा। हजों आंनावबो थां, आबाखौ बुंखाबाय आङो। सानैजों साइ आलासि जानो थांबानो जाबाय। ओमफ्राय मेहेरनि आसलि न'आनो हजों आंजोंसो ना? बे बाथ्राखौ मालाबाबो बावनो नाङा, मेहेरनि बिमाया आंसो। नै आबा, दाथ' बेबायदिबो थाबाय थानो हाया।
नों आबैनावनो थांफिनदोदां नोंनि फरायनायाबोथ' गोनांना आयै हजों आबैमोननाव थांथ'लालै आङो नोंखौ हारसिं गालांनानै जेरावबो थांलां आयै मानो आबा हजोंनिफ्राय आबैमोननिफ्राय खाथि जायो नोंना गोसोआवनो बिराद गिनाय मोनबायलै आं आयै आफाया जे जोंखौ नागारनानै थांबायना हरखाबै दा आं गिनाय मोनोलै आयै नोंखौबो बेबायदि हारसिं गालांनो आफाखौथ' मोनखाला नोंखौबो गोमाजानो गियो आं आयै आबा गिनो नाङा दे नोंनि आइया नोंखौ गालांनानै थाङा जेरावबो नाथाय नोंसोरनि फरायनायखौबो आंहा नायनांगोन ना आबा नङाब्ला जिउआव माबा मोनसे माबोरै जागोन नोङो फरायनायावबो गोसो होनांगोन न'आव थाबोलाथ' नोंनि आफाखौ गोसोखांबाय थागोन ना नोङो नाथाय आं हानाय नङालै आयै दाबो बोरैबा गोजांस्रिउ मोनगासिनो आङो न'आबो जाबायानोमोन ना आबा नोंनि आफा लुलांनायाबो बुंलायदोंमोन जोंहा बेवहाय हेपि फेमिलि थासिगोन होननानै दा हनै थानो थाखाय गावनो गैलिया आयै दहाय आबौआ लेंहरदोंमोन थाथ' दे आबा थां दे गिनाय मोनो आं आयै नोंनिफ्राय गोजानाव थांनो नोंसोरखौ गालांनोनो नङाब्ला नोंबो माबा मोनसे जायोब्ला आं थानो हानाय नङालै आयै आंथ' जेरैखि जायाबाबो थांनानै थाथारनांगोन ना आंनि साननाय आंनि गासैखौबो आंनि गोसोखौबो गोरा खालामनानै थानांगोन आङो बेखौथ' मिथिखाबाय नोंखौथ' आं फिरायनानै मोनफिनखाला नाथाय दाखालि आंखौल' सानबाल' जानाय नङाना आंजोंथ' आरो आंनि गथ'फोराबो दङ दे बरसा आं जोंनि अनलायनायनि नेरसोनखौ जेब्लायबो जोथोनै लाखिनो नाजागोन आं थासान्दियाव आं नायगोन जोंनि गथ'फोरखौ आरोथ' नों गैयाब्लाबो आं जेने थेनेबाबो फुरा खालामगोन जोंनि साननायफोरखौ संसाराव थांनानै थानोबालाय गासैखौबो सहायनानै थाखानांगोन ना आयै ओमफ्राय माजों फैदों नोङो आंलाय बाइकजोंसो फैदों दख'ना गाननानै माबोरै सालायना फैखो बेलाय माने माथो होनबावनो आजिखालि ना दिना बेफोरबायदिनोसै सोलिजोबो गासैबो नोंनि नोंखुनजाथ' आरो जेरावबो जेननो बायो मिन्थिबाय देनां नोंखौबो सालायनो फोरोंगोन आङो आयु नाङालै आयै आरोथ' मालाबा बेरायनो लांगोन आं नोंखौ मिन्थिबाय माने एसे शपिंफोर खालामना हैनोसै नोंनो माया फैलायबाय मा बिस लगायनो फैलायखो नोंलाय ओमफ्राय नानि हाबिजोंलाय मानोथो रायलायबाय थादों नोंलाय जिबौ गोसोमसो बियो सौलांजागोनबो बारा खाथियाव थानाङा थादोलै नोंसोरो आं थांसै र' सना बहा थांनो नागिरदों नोंलाय जाव दानाबा सानैजों नांलायबा आं मा खालामबावनो आयै फैदा न' सिङाव थांनोसै ओमफ्राय जयैनो रायलायहैनोसै र' नानि मानिथो आथुर जेरै रायलायनांगौ जेबो गैथ'आ दे आंहालाय हाथरखिखौसो लोगो हमफैदोंमोन मा होनदों नंगौ नामा ओइ आब' आंखौ बेफोरबायदि दुखु मोननो नांला दे आयु आरो माथो महर सोलायनानैसो फैदोंलाय दिनै नोंनि बाथ्राखौ फोथायनाय माने गावखौनो गाव जाम्बि खालामना लानायसो लोगो जेरि औ मा जाखो लोगो दा नों फोथायनो गोब्राबथ' मोनगोन जेरि नाथाय बेनो सैथो बेबायदि दावराव खालामनो बा नोंसोरखौ दुखु होनो नांलायनो फैथाराखै अब्ला नोंबो एसे बुजिदे आंखौ एकदम आं बिदि दावराव जानो होनना फैथाराखैहाय दे आं थांथारसै जेरि आं दसे हाथरखिजोंसो रायलायनो फैदोंमोन मा रायलायखो नोंलाय मा बिस होनो फैयामोन नोंनि खर' मेलेम बे नोंनि गोसोआव खालि बिसल'सो दङ बेफोरखौ जेबो दासानसै जेरि थ' नानि न' सिङाव आरो नों थांगोन माखौथ' आथुर नाथाय अब्लाबो नोंसोरखौ आं रागा जोंहांबो जोङाखैनि दाबो नोंनिसिम साबायखर होनबालाय थांदो हाथरखिखौ आरो जानला मानला बुंफैबावोबा मोजां जानाय नङा जोंनि न'खरनि फिसाजोसो जानो थांगासिनो बेबो मिथिबाय सायजेरि आंनिबोथ' बिहामजो जानो थांगासिनो ना बुजिया दावहा माबा बाथ्राखौनो थाथ' बिहामजो बाय लोगो थाथ'दो जेरि आयै नै नानि बे हिन्जावाबाथाय एकदमबारे बिराद सालाखि बियो बिनि बाथ्राफोरा ओरैनो गोदै जागोन नाथाय गोसो सिङाव जोबोद मैला बिनिया बेखायनो नोंखौ आं बि केयारफुल होनो सानदों बिनिफ्राय एसे साबधान थानाया मोजां एसेबां गोरलैयै बिनि बाथ्राफोरखौ बारा फोथायनो नाङा मिथिबाय नाथाय आइया बुंदों बियो जोंनि सोमोन्दोखौ गनायबायनो ओमफ्राय दायो जोंखौ रागाबो जोंना बुंदों बेबायदि बुंदों बियो औ आयै ओमफ्राय न' सिङाव थांनो लिंबाय थाङासै बेहायनो आंखौ फन खालामनानै लिंहरबायना जोबोद गाज्रिलै बिनि आखला नानि मा बुंबावनो आरोथ' बियो नोंखौ इसेबां जल्दियै गनायबाय बारा फोथायनो हालाय लाङासै आङो दे जायखिजाया मोजाङै साबधान था मिथिबाय जागोन दे आयै मिथिगौ मेहेरनि बिमा अब्लाबो बुंबाय आङो हाब माथो फनाबो मिस कल फैना दंसैयो
रावजोंबो रायलायनो गोसोआनो गैथ'वाबा ओमफ्राय बिदाया बेयावसो दं माथो ओमफ्रायथ' र' खेबसे रायलायनानै नायनोलां आदा सानसोरां मा जालायखो आरोलाय जानायाथ' जेबो जायाखैमोन नाथाय आं माने नोंखौ माबा मोनसे बुंनो फैदोंमोनलै जुदि नोङो आंखौ माने आंजों लोगोआव थाफायोबा आरोना मा खोथा बेलाय नोंजों थाफालायनो मेहेर दा एकदम रावजों रायलायनो गोसो गैथ'थारा आङो गोसोआथ' आंबो गैयाना बेबायदि समावलाय सोरथो मोजां मोननोब्रा नाथाय नोंबो जुदि लोगोआव जाफायोबा जों आयंनि दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हासिगोन ना औलै आदा एकदम गोसोआनो मोजां मोनथारासै आरो जों जेसेबां सिरि थाबाय थागोन ना बे दायनिगिरिया खारग'लांबाय थागोन आरोथ' बेखौ आं लुबैया आंथ' नागिरगासिनोखा नाथाय नों थायोब्ला थाबसिन जाबावगोन ना जेरावबो गोसार होजोबनांगौ बेखौ होमबासो दा लासै लासैबाबो हमजागोन ना बियो बुंलाय आदा नों आंजों हेफाजाब होफागोन ना मा नों दायनिगिरिखौ हमनायाव आंजों थाफागोन ना आयंआ बिदि जिउ गोमानाया एकदम मोजां जाथाराखैना जागोन दे होमबालाय मेहेर आयंनि दायनिगिरियाबो साजा मोननांगौ नागिरगोन दे बेखौ जेरैखि जायाबाबो थेंक इउ आदा दा मानसियाथ' बहा थाखुमानानै दं बेलाय ओंखारगोन बियो गारियाथ' ओमफ्राय एक्सिडेन्ट जादों नालाय अबेबा गेरेजफ्रावबो खबर लानांगोन र' मानो होनबा बियो फाननो नाजानो नागिरगोन ना एक्सिडेन्ट जानाय गारि ना दे होमबालाय बेखौ हमनानैसो गारगोन जों बेनोथ' आदा हमनानैसो गारखागोनबा मानसिखौ मोनबा मा खालामनो ओमफ्राय मा खालामनो डाइरेक्ट फासि होखाबाबो लस गैया जोंनि आयंआबोथ' गोमाखाबाय नालाय ब्रादार होमबाथ' दायो आरो माथो सिन्थाबावना दाथ' आरो नोंबो आंजों दङबालाय आयंनि थाखायसो दे आयंनि थाखायसो होमबाथ' नों आंखौ मोजां मोना मा खालामबावनो मेहेर मोजांबाबो गाज्रिब्लाबोथ' नोंथ' बेयावनो थाखागोन नालाय अय आदा दिनैबावलाय आं बिराद खुसिलै दा गोलैनांगौबा मोनगोनसो दे गोजागोन ना मेहेर बिराद गिबाव नामा आदाया आंखि सोरबा नोंखौ बेबायदि खोख्लैगोन ना हिनजाव मोनसिगोन आं बेबायदि जाबायना मानसिया आरे नों बुङोब्लालाय नोंबोथ' बाजि नागिरगोन ना आङो आदा सना माखौ सिन्था जादों नोंलाय आयंनि थाखायसो लोगो जादों दे आङो बारा बारल' नाङा ओमफ्रायो जागोन दे एबारथ' बासि खाला बियो साला सैमा नागिरैनो आखायाव आदा आं फारसेथिंसो नागिरगोन नों नोंनि आइडिया बायदि नागिरदो अके दे जागोन मेहेर नुदो बिदायाबो फैदेरबावबायसो दा एबारथ' बासि खालालै नों बिमाबो नोंखौ नोंनि नोमाखौनो गोसोखांहोथारगोनलै आङो आंनाबोथ' ओमफ्राय खर'आ गाज्रि जाबा बिदिनो ना नों मा सानदों आंथ' जेबो सानथ'वाखै र' हाय मेहेर मा जालायखो आखाइ हमनायानो सुहाबलायबाय जायो नामा बिदि सोरबा होमबालाय माथो आंनि जानो गोनांखौ आखाइबो हमनो मोनला लेभेलानो बारा जाबायथ' अबाव लेभेल बारा जाखो आङो बिदि बुंनाया गालांनानै थांजागोनदां जों एकदम बिदि दाबुंखा नोङो होमबा नोंहा मानो लेभेल बारा बुंनांगौ नाहरलाय मानसिया बेबायदि गालांनायनि बाथ्राखौ बुंना होब्रा नों आंनि थाखाय मा बेखौथ' आंनि बिखायासो मोनथियो दा नोंलाय ओमफ्राय आंखौ नागिरगोन ना नागिरा दा सोबागोन आं मिथिबायना ओरैनोसो होनदों दा आंलाय बेबायदि गाज्रि बाथ्राखौ खुगायावबो लाबोनाङा दा नोंजों गोजान जानो होनबाथाय बोरैबाल' मोनखायोना आं खेलायदोंसो ओमफ्राय बेयाव खेलायबाबो आंनि गोसोआ दुखु मोनोना अके आइम सरि आंनिनो गोरोन्थि जाबाय रायलायनो बायलां बिदिबा बानो नांला दे रायलायनो ओमफ्राय आं बुंखाबायना सरिबो दाथ' होमबालाय थांसैलाय आं रथ' दा थां मेहेर बेखायनोथ' बुङोब्रा आङो नोंबो आंखौ मोथो मोथोखाना था दादो दाथ' आरो माखौथो लाजिबावनो ना आंथ' गासैखौबो साखि लाना बुंखाबायना आइ लाभ इउ सिरि थादो दे मेहेर ओइ नों बुङोब्लाथ' आङो एकदम होख्राव होख्रावबो बुंनो हाबावोसो दे ओमफ्राय सरि दे नोंनो बांद्राय सम होथ'नो हायासै आङो दे जेबो नङा मेहेर दाथ' आरो न'खरावनो बिदिबा दे एसे उनाव बेरायनो लांसै नोंखौ गोसोफ्राबो एसे मोजां मोनथोंसै नङा होमबा औ जागोन मेहेर दाथ' मिथिबायना आदायाबो मालाय लोगो जाबावबायसो दा बै मानसिखौ हमनो औ नोंसोर बिदा फंबाय सानैजों मोजाङै गोरोबनानै नागिरोब्ला थाबबो मोननो हानाय औलै बेनोथ' ओमफ्रायथ' आंबो नोंसोरजों दङ दे माबाफोर नांगौ जायोब्ला बुंबानो जाबाय थेंक इउ स' माच दे आबौ हाबौआथ' थांनो ओंखारदों नैलै आबै दखानाव थांनो दे होमबालाय दोनलांना फैनि आं दसे र' दे लानानै थां दे आबौ एसे गोसोफोरा मोजां मोनथोंसै थाथ' होनबा आबै
जारावगो दिनै साइसिन थादोंथ' नोंबोसो मा बुङो आरो नंगौखौ नंगौ बुङाबा थगायनोसै आरो सुद' थाब थांनोसै दा थाब फैफिननांगौ ना दे आरो होमबालाय लोगोफोर दे होमब्ला ना दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों आरोबाव गावगाय गोसोखौबो लाबोबाय जायफोर नोंथांमोना नेनानै दङमोन नोंथांमोना नायनो हासिगोन लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय नोंथांमोना नायाखैबा नायनो हासिगोन दे अब्ला थेंक इउ बाय बाय लोगोफोर थुदो मेहेर थांदिनि येस बेबि थु